खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गुवाहाटीआव बर'फोरखौ होस्रांनायखौ लानानै इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशननि खौरांगिरि मेल होस्रांजानाय ट्राइबेल सुबुंफोरखौ लाफानानै दुलाराय बर' फरायसा आफाद TMPK मिसिं मिमां किबां गुवाहाटी जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो माखासे आफादफोरा आसाम सरकारजों सावरायलायदोंमोन जेराव सरकारा जेंनाखौ सुस्रांनानै होगोन होननानै बुंथिदोंमोन नाथाय जेंनाखौ सुस्रांनानै होगोन होननानै सरकारा बुंबाल' जानाय नङा फिथाइबो मोननो नांगोन होननानै बुंथियो इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशना लोगोसे बुंथिबावोदि गोजां बोथोरनि समाव गुवाहाटी नलपारायाव गं 57 बर' नखर आरो बरबारियाव गं 37 ट्राइबेल नखरफोरखौ आसाम सरकारा थांनानै थानायनि राहा आरो खहा सुफुंनानै होथारनो नांगोन लेखा पत्रल' थाबा जानाय नङा प्रेक्टिकेलि एबा मोगथाङाव मावथारनो नांगोन होननानै आसाम सरकारनिसिम दाबि दैखाङो बेनि अनगायैबो जाहाथे उननि समाव बे हानि फिसाफोरखौ आसाम सरकारा होखारबावा बेनि सायावबो बुंथियो नङाब्ला एट्रसिटिस एक्टनि सिङाव आसाम सरकारनि हेंथायै केस फाइल खालामनो गोनां जागोन होननानैबो बुंथिबावो बिथांमोनहा बेनि अनगायैबो बिथांमोनहा फोरमायथिबावदोंदि बिटिआर गोरोबथानि गेजेरजों BKWSC दानानै होनाय जादोंमोन जाहाथे बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय जौगानायनि खामानि मावनो हायो आरो बर'फोरखौ रैखाथि होनो हायो नाथाय बिटिआर गोरोबथाया 2 बोसोर जानायनि उनावबो बर'फोरखौ रैखाथि होनो नागारै उल्थायै होस्रांदोंसो जाय दुखुनांथाव होननानै फोरमायथियो बेनि अनगायैबो आसामनि मोन 47 ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन बेरेखायै थानायफोरखौ होस्रांनो थाखाय 2012 मायथाइयाव गुवाहाटी हाइकर्टआव PIL फाइल खालामदोंमोन आरो 2019 मायथाइनि 9 डिसेम्बराव मोन 47 ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन बेरेखायै थानाय ट्राइबेल नङै सुबुंफोरखौ होस्रांनो थाखाय गुवाहाटी हाइकर्टआ आसामनि गिबि मन्थ्रिखौ बिथोन होदोंमोन नाथाय आसाम सरकारा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन बेरेखायै थानायफोरखौ होस्राङालासे ट्राइबेलफोरखौसो होस्रांगासिनो दं होननानै बुंथियो इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशना बेनिखायनो ट्राइबेलफोरखौ होस्राङालासे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन बेरेखायै थानाय ट्राइबेल नङैफोरखौ होखारनो थाखाय दाबि खालामदों बिथांमोनहा बर' आइजोजों फट' लानाय आरो मेसेज गेलेनायनि दायाव बुजादों ज्यतिष दासआ बर' आइजोफोर गोमानाय हौवाफोर गोमानाय आरो गुबुन हारिनि हौवाखौ मोजां मोननानै दोनखारलांनाय जाथायफोरा जोंनि गेजेराव ओंखाम जानाय दै लोंनाय बायदि सानफ्रामबो जाफ्लेबाय थानाय जाथाय बेफोरबायदि जाथायखौ नोजोर होबाय थानानैनो एबसुनि मावथिफोरा ज्यतिष दासखौ बुदों बे जाथाया बाक्सा जिल्लानि सालबारियाव जादों ज्यतिष दासआ सालबारिनिनो गंसे कम्पिउटार ट्रेनिं इनस्टिट्यूटनि फोरोंगिरि एबसुनि माखासे मावथिफोरजों बुजानाय जाथायनि सायाव ज्यतिष दासआ फोरमायथिनाय बायदिब्ला गिबियाव एबसुनि सा6 सा7 सोद्रोमाया कम्पिउटार ट्रेनिं इनस्टिट्यूटआव हाबफैनानै गावखौ एबसुनि मावख'सिम लानानै थांदोंमोन बेनि उनाव मा जाहोननि थाखाय एबसुनि मावख'आव लाबोदों बेनि सायाव सोंथि खालामनायाव माखासे गोरोन्थि खामानि नुनाय जादों बेनि सायावनो सोंनाय फिननाय लानो लाबोनाय जादों होननानै एबसुनि मावथिफोरा फोरमायथिदोंमोन बेनि उनाव मबाइलखौ लानानै मबाइलनि लकखौ बेखेवनो होदोंमोन नाथाय मबाइलनि लकखौ बेखेवियाव बुदों उनाव मबाइलनि लकखौ बेखेवनायाव कम्पिउटार ट्रेनिं इनस्टिट्यूटआवनो मावफाग्रा सासे एसिस्टेन्ट आइजो जाय बर' बिथांजों जयैनो फट' लानाय आरो मेसेज गेलेनायखौ नुनो मोन्दों बेखौ लानानैनो एबसुनि मावथिफ्रा बुदों होननानै ज्यतिष दासआ गावनो फोरमायथिदों बिटिसिआव जौगानायनि खामानिनि सोलायै आलु फालांगिनि राजखान्थिसो सोलिदों नामा जानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि थाखाय गुदुं बारा कक्लाबारि बियाबाव बारनो हमबाय दैदेनगिरिफोरनि गोदै गोबाब राव बाहायनानै केम्पेइन खालामनायाबो जागायबाय थिग बेबायदिनो बिटिसिनि EM राकेश ब्रह्म बिथाङाबो गावनि गोदै गोबाब रावखौ बाहायजेनबाय बिथां राकेश ब्रह्मआ बिटिसिनि बारगाव गाहायखौ सियाल बोराइजों रुजुदों 22 नं कक्लाबारि बियाबाव जानो गोनां उफ्रा बिसायख'थिखौ बिथा खालामनानै कक्लाबारि बियाबाव हाग्रामा महिलारि बिथाङाबो दासान्दि सानफ्रामबो फोसावदिं मेल खुंगासिनो दङ बेनि सायावनो राकेश ब्रह्म बिथाङा बुंथिदोंदि हाग्रामा महिलारिया सासे सियाल बोराइ बारि खना खना थाखुमानानै दा सम जानायखाय अबावबा बेरायथिंदों नाथाय सियाल बोराइया जेबो खामानि गैला बेनि अनगायैबो हाग्रामा महिलारिनि सायाव राकेश ब्रह्मआ बुंथिबावोदि हाग्रामा महिलारिया आलु गेसाव लानानै कक्लाबारि बियाबाव फाननो नाजादों नाथाय रायजो राजाफ्रा आलु गेसाखौ जाला प्रमद बर'नि गोदान आलु हाइब्रिद आलु आरो गोदान मुगानि आलुजोंसो रायजो राजाया गोजोननाय दं होननानै बुंथियो बिथाङा बेनि अनगायैबो BPFनाव दा सा2 MCLA दंखासै आरो बायजोनिफ्राय सा2नि गोबां MCLAफ्रा फैगोन आरो BPF दोलोआ बिटिसिआव फिन सोरखार दाफिनगोन होननानै दाबि खालामनायनि सायाव राकेश ब्रह्म बिथाङा फिननाय होयोदि हाग्रामा महिलारिया गावनि सिमांखौनो रायजो राजानि सिगाङाव फोरमायथिबाय थायो आरो हाग्रामा महिलारिया थांनाय 1 खावसे बोसोरनिफ्रायनो सोरखार बानायबाय थादों
हाग्रामा महिलारिनि सायाव बेफोरबायदि खोथा बुंनायनि अनगायैबो कक्लाबारि बियाबाव 35,000निबो बांसिन भट मोननानै इउपिपिएल दोलोनि बिजाथियानो देरहासारनो हागोन होननानै दाबि खालामो इएम राकेश ब्रह्म बिथाङा। गुबुन फारसेथिं बिपिएफ दोलोनि बिजाथियासो देरहासारगोन होननानै दाबि खालामदों हाग्रामा महिलारिया। लोगोसे हाग्रामा महिलारिया बुंथिदोंदि बिटिसिआव इउपिपिएलनि सरकारा 5 बोसोरबो थानाय नङा। मानोना प्रमद बर'आ रायजोनि थाखाय मा खामानि मावदों बेखौ रायजो राजाफ्रा नुगासिनो दङ होननानै बुंथियो बिथां हाग्रामा महिलारिया। थांनाय 17-18 दानाव मा गोरोन्थि मावखो बेखौ रायजो राजाफ्रानो बुंथियो होननानै हाग्रामा महिलारिया फोरमायथियो। बेनि अनगायैबो बुंथिबावदोंदि कक्लाबारि बियाबनि गामि गामि गिदिंनायाव गोबां रायजो राजाफ्रानो सोलिफु सोरखारनि हेंथायै गोबां अजद होदों। जेरै PMAY बिथांखिनि गेजेरजों दुखुथिया नखरफोरनिफ्राय सोरनिफ्रायबा 700, सोरनिफ्रायबा 900, 1200, 1500 आरो 2000 सिमहालागै रां लानानैसो न'खौ लुनानै होदों। बेनि अनगायैबो सिगांनि सोरखारनि समावनो 2011 मायथाइयावनो PMAY बिथांखिनि गेजेरजों न' होनो थाखाय सार्भे खालामनाय जादोंमोन। बेनिनो एडिशनेल लिस्टआ ओंखारदोंमोन। बेनिफ्रायनो प्रमद बर' आरो VCDCनि सोद्रोमाफोरा रां लानानैसो न' लुनानै होदों होननानै अजद होदों बिथाङा। बेनि अनगायैबो गोरिबफोरनि गासै जब कार्डखौ लांफिनजोबदों। खामानिफोरखौ JCB, डाम्पार आरो ट्रेक्टरनि गेजेरजों मावदों। नाथाय बिल फैनाय समाव जब कार्ड गोनां बिथांमोनखौ अख्रायै रां दिहुनहोनानै 200-300 रांल' हरो आरो आद्राखौ गावसोरनो जायो होननानैबो अजद होबावो हाग्रामा महिलारिया। फरायसालिनि सिङाव हाबनानै 19 फरायसाफोर आरो 2 फोरोंगिरिफोरखौ गावथारलांदों। बे जाथाया आमेरिकानि टेक्सासआव जादों। टेक्सासनि रब एलिमेन्टारि स्कुलाव सासे 18 बोसोर बैसोनि हाथियार लानाय सुबुङा फरायसालिनि सिङाव हाबनानै गुलि गावग्लुंफैदों, जायजों 19 फरायसा आरो 2 फोरोंगिरि गासै 11नि जिउ खहा जादों। हाथियार लानानै फैनाय 18 बोसोर बैसोनि सुबुंनि मुङा सेल्भादर रलान्ड' रामस। रिपर्टनि बायदिब्ला दुथां लाइमोना फरायसालियाव फैनानै गावग्लुंफैनायनि सिगां गावनि बिबैनि सायावबो गुलि गावदोंमोन, जायजों बिबैया गाज्रियैनो जोखोम जादों आरो देहा फाहामसालियाव थिसनजानो गोनां जादों आरो बिबैखौ गावखांनायनि उनाव हाथियार लानानै फरायसालियाव हाबफैदों। फरायसालिनि सिकिउरिटि गार्डआ होबथानो नाजादोंमोन, अब्लाबो होबथानो हायाखै। उनाव जाथायनि सायाव पुलिसनो खौरां हरनायाव पुलिसआ फैनानै दुथां सेंग्राखौ गावथारफैनो हादों। 16 बोसोर, 17 बोसोर आरो 18 बोसोर बैसोनि लाइमोनफोरा हाथियार लानानै फरायसालियाव गावग्लुंफैनाय जाथाया आमेरिकायाव फ्राय जाफ्लेबाय थायो। ट्राइबेलफोरखौ खनले खनले होस्रांनायखौ लानानै अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियननि खौरांगिरि मेल। ट्राइबेलफोरखौ होखारनो गोनांथि गैया आरो ट्राइबेलफोरा प्रटेक्टेड खा होननानै बुंथिनायजों लोगोसे बे हाया ट्राइबेलनि खामोन होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंथिनायखौ लानानै बिथांमोनहा बुंथियो दि ट्राइबेलफोरनि सायाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि बेबायदि बुंनायजों डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि मोननै महरा नुजाथिदों। मोनसेया खुगानि खोथा आरो मोनसेया बिथांनि गोसोनि साननाय। खुगाजों बिथाङा ट्राइबेलफोरखौ मोजां मोननाय दिन्थियो, नाथाय गोसो सिङाव ट्राइबेलफोरखौ मुगैयो। जायनि थाखाय डक्टर हेमन्त बिश्व शर्माया ट्राइबेलफोरखौ फोजोबस्रांनो सोलो खालामदों आरो बेनि थाखाय ट्राइबेलनि दैदेनगिरिफोरनि फाफ्लियाव हाथियार दोननानै ट्राइबेलफोरनि सायावनो गुलि गावनो नाजादों होननानै बुंथियो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो बाक्सायाव जानाय गरखा केन्द्रीय सन्मेलनाव प्रमद बर' बिथांनि नुजाथिनायावनो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बिटिआरआव गरखाफोरखौ प्रटेक्टेड क्लास महरै फोसावदोंमोन, जायखौ प्रमद बर' बिथाङाबो आखाइ खबनानै बरायदोंमोन होननानै फोरमायथियो। नाथाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव गरखाफोरखौ प्रटेक्टेड क्लास महरै गनायथि होनायखौ माब्लाबाबो गनायनो हाया होननानै बुंथियो बिथांमोनहा। आरो प्रमद बर' बिथाङा राजखान्थिनि मासिनि थाखायनो गावखौनो फानबाय आरो राजखान्थिनि मुलाम्फानि थाखाय गावनि हारि आरो हाखौनो होनो थांगासिनो दं होननानै बुंथिबावो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो गरखाफोरखौ बिटिसिआव प्रटेक्टेड क्लास महरै गनायथि होनायजों बिटिसिखौ फोजोबस्रांनो थांगासिनो दं होननानैबो बुंथिबावो अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियनआ। बाक्सा जिल्लानि मुसलपुराव थानाय जिल्ला बिजिरसालिया जारिमिनारि रायदान फोसावदों। सासे हिन्जावसाखौ एसिडजों गाग्लोबनाय जाथायनि गुबै दायनिगिरिखौ जोबथेसालियाव जिउ जोबजासे थानायनि साजा फोसावदों बिजिरसालिया। जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावजानाय दुथांनि मुङा शाहिदुर इस्लाम उर्फे बिटु आरो एसिडजों गाग्लोबजानाय आइजोनि मुङा आजिना बेगम। बिजिरगिरिया फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 2016 मायथाइयावनो तामुलपुर पुलिस थानायाव 233/16 नंनि केस रेजिस्टार खालामनाय जादोंमोन। केस रेजिस्टार खालामनायनि उनावनो केसनि सायाव चार्जशीट फाइल खालामनाय जादोंमोन आरो बेनि उननिफ्रायनो केसआ सोलिगासिनो दंमोन। दा बिजिरसालिया दायनिगिरिनि सायाव राय फोसावबाय। दायनिगिरि शाहिदुर इस्लामखौ जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावनायजों लोगोसे 5 लाख रांनि जुरिमानाबो फोनांदों। जाथायनि सायाव बिजिरनाय मोननो हानानै गोजोननाय फोरमायथिदों आजिना बेगमा। आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलनिफ्राय मोनसे नटिफिकेशन फोसावदों। मख'नो गोनांदि आसामाव दैबाना जानायनि थाखाय माखासे सोलोंथाइ फसंथानफोराव रिलिफ केम्प थानायनि थाखाय HS फार्स्ट इयारनि आद्रा थानाय आनजादखौ खुंनाया जाथावना नङा होननानै माखासे हेड अफ इनस्टिट्यूशनफोरनिफ्राय काउन्सिलाव खौरां हरदोंमोन।
नाथाय माखासे ओनसोल जेराव दैबानाजों जेबो गोहोम गोग्लैयाखै बेफोर ओनसोलनि फसंथानफोराव एचएस फार्स्ट इयारनि आद्रा थानाय आनजादखौ खुंनो थाखाय साखाफारा होनानै माखासे हेड अफ इनस्टिट्यूशनफोरनिफ्राय काउन्सिलसिम खौरां हरदों। बेनिखायनो जायफोर सोलोंथाइ फसंथानफोराव रिलिफ केम्प थादों बेफोर फसंथानफोरा आनजादखौ खुंफुंजोबनो थाखाय जाहाथे गुबुन राहा लायो बेनि थाखायनो आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिला नटिसनि गेजेरजों फोरमायहरदों। आरो जुदि एचएस फार्स्ट इयारनि आद्रा थाबावनाय आनजादखौ खुंफुंनो थाखाय सोलोंथाइ फसंथानफोरा जेबो राहा खालामनो हायासैब्ला मानि थाखाय हायाखै बेनि सायावबो आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलनिसिम रिपर्ट हरनो थाखाय बोसोन होदों जाहाथे आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिला इन्सट्राक्सन हरनो हायो। आरो जाय सोलोंथाइ फसंथानफोराव दैबानाजों गोहोम गोग्लैयाखै बेफोर फसंथानफोराव सिगांनि होखानाय बायदियैनो आनजादखौ खुंनो थाखायबो बोसोन हरदों। बेनि अनगायैबो नटिफिकेशननि गेजेरजों मिथिहोबावदों दि 18, 20 आरो 21 मेआव खुंजानो गोनां जाय आनजादफोरखौ दोनथ'नाय जादोंमोन बेनि थाखाय गुबुन नटिस फोसावनाय जागोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।